नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जों दिनैया आनैजों आंजों दाबसे जायगायाव थांनो नागिरदों। मानो थांनो नागिरदों, बबे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना मिथिगोन। आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। चलो र' नोंथांमोना आंखौ बे मोनसे सोदोबखौ बिदि बुंनायखौ आब' गेमस्रिनि कपि खालामदों होननानै बुंनो नाङा दै। मानो होनोब्ला गिदिर ब्लगारफोरनिफ्राय एसे एनै सोलोङाब्ला बोरै जानो। जोंथ' बेफोरबायदि ब्लग बानायनायनि एक्सपिरियेन्स गैफेरा, बानाया दासो सोलोंहांदोंना गाइसमोन, बेनिखायनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि ना मा होनो। चलो जि साफा देलायबाय नै आनैया। नै बे गारि आदायाना, गारियाबो ओरैबायदि किक गालायनाय। आदायाथ' खनसे गाना हरथोमोन, बायनांगोन र'। बे गारिजों थांगोन जों दायो। गारिनि अबस्थायानो गैया, किक गानांगौ, सेल्फआव जाया। दलङाबो बायनाय दस'। बार होग्रो बाखाया आंहा ओरैनो बाहाय माबाया लस जादों। 1 2 3 स्टार्ट। रानि फन हरदोंमोन नोंसा? 1 2 3 स्टार्ट जाबाय। बे गारिजों थांगोन जों दायो। फैदो बाय थाब जन्थायासो लेथ्रा जाजोबसिगोन आंनिया। थांनोसै। मोनसे ड्रेसखौनो बार गानना भिडिअ बानायबाय थायो। ड्रेस गैयाना। नारना हो स्टेना थांनांबायना। नारना हो नारबा। येस थेंक इउ जाबाय। केमेरामेन गैया दायो, खस्थ' खालामनाय। दा जा थाथ'। थांबाय नोंसा? ओरैसो थांगोन। ओइखौ फोरोंनांगौ गाखोदो। बे लामाथिं थांगोन गाइसमोन जों दायो। ओइ नाबियाव केमेरामेन गैया गाइसमोन, दायो थांग्रोनोसै। दायो नोंथांमोन देखायनोसै जेसेबां हायो। जि खस्थ' ब्लग हमदो गाइसमोन, केमेरामेनबो गैया। जरा गारि फैदो र'। दायो आनैखौ हमनो नेनो खोन्थादों। चल' रे। स्कुटिनि अबस्था गाइसमोन जेबो गैया। बे गारिखौ लानानै जों दायो आनैजों आंजों दाबसे जायगायाव थांगासिनो आरोना। जेबो गैया, गारिनि बेरा दारसिनो। फेमफाबो गैबावा गारिया। गैया फेमफा। गाइस दायो जोङो थांगासिनो फेमफा गैयि, सेल्फआव जायि गारि, बेटारि डाउन गारिखौ लानानैहाय। जेबो गैया, बेबो हारसिं खारलाबाय थायो नै दे। जि खस्थ' मोनदों आं। गाइसमोन दायो दा गारियाबो लाखिबा स्टार्ट जानाय नङा, किक गानांगोन जि लासिं सिं। दै बथल माबाफोरखौ लाखानांगौमोन ओंखायनो। बावदो आङो। फैनायाथ' फैबाय, दा लासिं सिं मानसि थाबा माबायदि किक गागोन इसोर खम नायगोन। गारियाबो मा मोनलाय
लाजोबदों गोरामथार नङा आं मबाइलखौ नाङा आं हमदोनो जेबो स्कुटिनि अबस्थायानो गैयाखै लाना फैदों फेम्बाबो गाबा सेरबाबो स्टार्ट जाया ओमफ्राय किकसो गानांगौ जों सफैबाय गाइसमोन जों जे जायगायाव फैदोंमोन बे जायगायाव सफैबाय आरोना गाइसमोन आं दायो न' उनथिंसो फैनानै भिडिअ बानायफैदों मानो होनबा मानसिफोर दंसोयो एसे लाजिनाय मोनो आरोना बानायबाय थायोखाय एक्सपिरियेन्सबो गैया ओमफ्राय दायो आं न' उनावसो दंफैयो बोरैबा मोनो मानसिफोर थाबाथाय स' गाइसमोन जों दायो मोनसे दखानाव थांगासिनो आनैजों आंजों ओमफ्राय मोनसे बुस्थु जेनेबा माबा मोनसे बुस्थु नांगौ जादों ओमफ्राय बेखौ लायनो थांगासिनो आरोना दायो खानाय खाथुमदोंमोन आं लोबनानै ओमफ्राय गलांबाय थादो खानायानो लबर लानो बावदो मुखायावनो खांख्राइबो लानो बावदो जों आरो बुखिदेरनाय दोङो खारलाथार आं न'निफ्राय माब्ला ओंखारबोनो हागोनसो जासै न'आव थानो बासै आं होननायखौथ' बाखियासै दा रायजाबायगोनसो आंखौ नङा थाबायनासो फैदो जों गारिया किक खालायनांनाय ना बेनिखायनो लाबासै लासिं सिंनो एकदम गारि किक गानायखौनो सलायबाय थानांगौ लासिं सिं उपाय गैया साइकेलजों फैनो बायो दानिया साइकेल सलायनो बायो दानिया ओमफ्राय फेम्फाबो गैबावा गारिया फेम्फा थाबा एसे मोजां आरो मानसि जादों जोङो गिरुवायाव फैदो गिरुवायाव बारा गोजान जाया बै दखानावहाय थांगासिनो जों दा बै दखानाव दहाय हाबनाया इसानिनोखा नैबे आंनि अनलाइन खालामनाय बेगमोन मेश'आवहाय मोजाङानो फैदो 350 लादो मार दामखा जि फिसायावनो 350 मानि लादो गासिबो मोजां नांदो थेवबो लानानै गाइस नुदो मबाइल लानाय बेग नालाय ओमफ्राय दा लाना फैनो मोनबाय आरो दाख्लैसो फैदो गोदान गामि खाथिनिनो ना साइकेलजों फैयो थाबायना फैयो ओमफ्राय पिलपिलि लालायना फैदो एकदम गोजान गोजाननिबो फैयो जोङो आनैखौ नायनो फैदों दायो मोनसे जायगायावहाय जोंहानिया आथिं आखाइ साख्रुब सिख्रुब जाहाबाय थायोनो ओमफ्राय बेखौ नायखांनो फैदों आरोना नायखांग्राया हारसासो ओमफ्राय दा हारसाबो रोङा आंसो रायज्लायना नांगोन आं बाहाय रोंगौ तुटे फुटे बाहाय एसांबो माने रोंजोबथारा आरोना